मोसौ सिखाव हमदों। आसाम पुलिसनि गोख्रों नाजानायाव थालिरबारि गामियाव मोसौ सिखाव हमदों। थालिरबारि गामियाव मोसौजों लोगोसे सासे सिखाव आरो गंसे माल रोगाग्रा मेजिक गारि हमनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला हमनो हानाय मोसौ सिखावनि मुङा 50 बोसोर बैसोनि जामाल बादशाह आरो बिथांजों लोगोसे बिथांनि सिखाव हानजाफोरबो दंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला जामाल बादशाहनि सिखाव लोगोफोरखौ हमनो हायासै आरो बे मोसौ खावजानाय बिगोमायानो जाबाय गयबारि गामिनि थागिबि सरद नार्जारी। बिथां सरद नार्जारीनि मानै मोसौखौ आसाम पुलिसनि गोख्रों नाजानायाव थांनाय हरनि 2 रिंगासोआव थालिरबारि गामियाव AS18 AC3465 गंसे मेजिक गारिजों लोगोसे 50 बोसोर बैसोनि जामाल बादशाह मुंनि सासे सिखावखौ खानो हायो। फिन फोरमायबावोदि आसाम पुलिसनि गोख्रों नाजानायाव थालिरबारि गामियाव मोसौ सिखाव हमदों। थालिरबारि गामियाव मोसौजों लोगोसे सासे सिखाव आरो गंसे माल रोगाग्रा मेजिक गारि हमनो हादों। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे SSC आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101 450 597 6900 5847 14 आरो 9365 13222 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।